हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लाबोयो बिराद गोबाव जाबायमोन दे लोगोफोर, मानो होनब्ला आं बिराद बेस्थ'मोन नालाय, ओंखायनो आं भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव एसेग्राब माने थाब लाना फैनो हायाखै आरोना। आङो भिडिअखौ लाना फैनो होननानै सानो, माने गोबां आंहा न'आव बेस्थ' जागासिनो नालाय, ओंखायनो आङो भिडिअखौ लाना फैनो हायाखै। नोंथांमोना गाज्रि दामोन आरो आंखौ बावगारनाङा नोंथांमोना। आं नाजागोन लाबोबाय थानो। दायोहाय आङो माने एसे दिनै सानडे नालाय, जोङो आंनि हासबेन्डजों आंजों एसे बेरायना फैनो नागिरदों आरो टाउनसिम थांनानै बिदिनो फिसा फेनला बायदि फिसा मुवा माने बायनो गोनां दङ आरोना। थाङियाबो आं एसे गोबाव जाबायमोन नालाय, ओंखायनो आङो दायो दिनैथ' सानडेबो न'आव माथो खालामबाय थानो होननानै आङो आंनि हासबेन्डखौ थांनो लिंबाय आरोना। ओमफ्राय दा आंनि हासबेन्डआ आंखौ बै लामा ससेयाव नेहैबाय आरो आं थांग्रोनो होबाय। ओमफ्राय आङो न'आवहाय भिडिअखौ बानायबोनो हायासै आरो डाइरेक्ट आङो नै लामा ससेयावसो फैनानै सानबाय आरो आंथ' भिडिअ लाबोयाखै गोबाव जाबायमोन, आं दिनै भिडिअखौ बानायनानै होनोसै। गोबाव जाथारबायमोन, नङाबा आंखौबो आंनि लोगोफोरा सनाफोरा बावगारलांजोबगोन होननानै आङो भिडिअखौ लाना फैबाय आरोना। दिनै बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। आरो हासबेन्डखौ आं देखायहैनोसै दे, आंखौ लामायाव नेहैबाय थादो नालाय। नै दा आङो लामायाव मोनफैबाय आरो लोगोफोर। आंनि मुटुखौ नोंथांमोना नुयो बिराद गोबाव जाबायमोन नालाय, नै दिनै नायनानै लादो। हाय गाइस, मारै दं? गोबाव जाथारबायमोन ना भिडिअ लाबोया? भिडिअ लाबोनो हाया, बिराद गोबाव जाबायमोन। बिदिब्ला जों दायो थांनोसै आरोना टाउनाव। थांनो नागिरदों, एसे खरसा लायलाबायनांगौ। नायलांबाय था होमबा, जों जेसेबां हायो एसेबां देखायनो नाजानि बाजार खालामनायखौ। होमबा नायलांबाय था ना। नै गाखोबाय जों दा मुटुजों आंजों मुटु गारि सालायदोंलै लोगोफोर। गाखोबाय जों। नै लोगोफोर नैफोरो माने फाथो सोमदों आरोना। फाथोखौ दाननानै बेबायदि दैयाव सोमो आरोना। नैबे रायजोनि फुख्रिनो बिराद सोमफैगासिनो आरो ओरैबायसा मोना नै बेनो। मुटुजि गान रोजाबना हो। थांगासिनोलै जोङो, नै थांगासिनो। जादों आङो स्टर्ट जोब्बायना क्रिमा ना? गैलालै। अर्डार खालामनो मोनाखै, अर्डार खालामबासो मोनगोन बे क्रिमखौ। होमबासो नोंनि मोखाङा साफा स्लिम जागोन, होमबासो सासे गोदान पटायनो हाबावसिगोन नों। मा बुंदों नुवाखै लोगोफोर? होमबासो मोनबावगोन सासे। मा डायलग होदों? लादोब्रा सासे खामानि मावग्रा। आं आराम थानोसै लाय होमबा। माथोसै कम নহয় 1.5 কেজি ললে কিমান হ'ব? 70 बेसेबां लायो? 1 কেজি लाबाय मा? लादो दे। औ मोनसेयानो जागोन? मोननै। बेखौ बानलु बायदों लोगोफोर। नै बिराद दामसै बानलुआ, दैज्लां ना। बाजार खरसा खालामखांबाय, देलायग्रा दखानाव फैलायबाय नै दाना।
मा बायखो नै नैबे हा बे 21 सन्दा सोना नु माथो लायो सानदेलाय एक्सप्रे नायदि नों एक्सप्रे हा मुसुगुर नखर मुसुगुर नखल 24 महिना जादों आइलिस बा सानदेया नै बिनानावा मुसुगुर नखल लायोनो बापरे एक्सप्रे डेट 24 मंथ फ्रम साथि नु बालायना र बायो ओमफ्राय कता जुदि बिनो बायदि आइटेम लाबोना जुदिबो मोजां ना बेखौसो लानोसै आरो बेखौनो बायनो फैदों आरो बेखौनो लानोसै होनना बुंदों आं मोनथिया मबाव नों माबायदिखौ बेसेबां थैलाय 75 आबुं खादा बरिया आरो खोमान नाङो बायना होगोन ना होआ नै खोमानि बिलायबाय लोगोफोर खोमानि बिलाबा थाङा आङो लादो आरो माथो गोसोखौलाय ओमफ्राय गुफुंग्रालाय लिपस्टिक होगोन आं मोनसे खोमानि दंमोन ना साखेजों गारबोबाय थायो लिपस्टिक खोमादों ना आङो लिपस्टिक लिपस्टिक पैसा एमाउन्ट बढी लागेको जोबखाबायमोन जोंना फुंग्राबो जेबो गैलामोन देलायबाबो रसैबाय आङो मोनाव मानि देलायबाय जानो हामाबो देलायखानांगौ ना ने लोगोफोर आंना दंनायबोनो क्रिम फुननो मोननाया माबायदि जादों ओमफ्राय नै गोलोमबायबो मोनसे दखानाव मोनाखिसैलै लोगोफोर सिख्लाफोरनि देलायनाय दा हिन्जावफोरनि मोनसे दखानाव मोनाखिसै नै फैबाय नै मोनसे दखानाव नै बिनिनो नै ब्लेक ड्रेस गाननायनिनो मोनाखै बिनानाव नै बिद' लादो मोनसे नै सानदिना नै मोनबाय नै देखायलायलायसै नै नानि नै सानदिना नै लोगोफोर नै एकदमबारे मेकआप खालामजोबनोसै आरो सानदिया दा एबार बिनानावा जोंना नै बेखौ लाबाय नै ओमफ्राय नै सासेया लिपस्टिक नायगासिनो दङ बरिया न सानदे न बाजार खालामखाय मम' जानो फैबाय जों सान्दि होजोबनांगौ स' गाइस जों दायो बाजार खालामखांबाय ससे फैबायबो नै बिनानावा ओमफ्राय गारिखौ टाउन सिङाव सोनो गिनानै नैबोनो दोनो स्कुटियानोबोनो ओमफ्राय ओइनो बुरैया माबा बायबावबाय सेम्पु बेनो लोगोफोर जोङो दायोहाय न' मोनफैबाय आरो ओमफ्राय जोङो लामा ससेयाव भिडिअखौ मोजाङै जों लानो हायासै आरो आखायावबो गोबां माल थाबाय नालाय ओमफ्राय अखाबो हाबाय जोङो बिराद माने जेने थेनेसो जों न' मोनफैबाय आरो ओमफ्राय नै जों बेखौनो लायनो थांदोंमोन आरोना नै बेखौबो जानो नांगौ ना ओमफ्राय नै गय बे गयखौबो आंना बोराया जायो सम सम ओमफ्राय नै बेखौबो लाबोबाय बानलु लाबोबाय बानलु ओमफ्राय बे मा बुस्थु नैबे बानलु गोरान लाबोबाय नैबेथ' गय जाहैखाबाय बे गय ओमफ्राय नैबे मा जागोन आलु ना आलु ओमफ्राय नैबे मुरि गोरान ओमफ्राय नैबे मैदा आरोना उथिहरलाय मथ' नैबे मैदा नैबे बुट ओमफ्राय नैबे मटर आरोना ओमफ्राय नैबे थाव जों एसे दाम खमिखौ लाबाय आरोना ओमफ्राय
एफा दामनिखौ जों बायबाय थायासै बेखौ बारा मोजां मोनखाया थावखौ जानो थाखाय होमबाबो लाना फैबाय आरो ओमफ्राय आंना क्रिमा गैलामोन नालाय आंना क्रिमा अर्डार खालामबा बिराद गोबाव लायो सप्ता मोननै सप्ता मोनथाम गाहाम लायो ओंखायनो आङो नैबे पतन्जलिखौनो लाथ'नोसै होननानै लाना फैबाय आरोना बिराद मोजां बेबो मोखाङाव दाग थानायफोरा बेबो मोजां जायो आरोना आंना बोराया एसे मोखाङा सिथर बेरजोब्बाय नालाय बेखौनो लाहोनो होननानै आं लाना फैबाय आरो आंथ' जेखौबो लानो हायो आरो ओमफ्राय नै बेखौ लाना फैबाय पालिस ओमफ्राय नै आंखौ बोराया बेखौ लास्टावनो होबाय आरोना मानो आरोना बारा दामनि नङा 300निल' बेखौ लाना फैसाबबाय आरो ओमफ्राय नै सेम्पुआबो बथलखौ बायनानै लाथ'वाखै आरोना आं दासान्दि बिराद बाबाय आं सिगाङाव बहुद लाबाय नालाय बथलखौ ओमफ्राय आं नै दा थाइनैनि दामनि सेम्पुखौनो लानो होननानै बायना लाना फैबाय आरोना आं दानिया बथलखौ माने थाब जोबनाय मोनो नालाय ओंखायनो आङो लाना फैयासै ओमफ्राय जोंनि बायनाय मुवा बेसादखिनिया बेनो ओमफ्रायहाय मोनसे बुस्थु दंबावो लास्टाव नै बेखौहाय लाना फैदों आरोना मानो होनबा मालाबा समाव फैसा जानानै फैसा खुस्राफोर आग्लायबोयोना बिदिनो फैसा खुस्राफोरखौ बेयाव दोनसाबनो होननानै लाना फैबाय आरोना आं बिराद मोजां मोनो नालाय दोननो आं न'आव सिगाङाव थाबाबो आं दोनखायोमोन बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लाबोनो नाजागोन आंहाबो गोबां दा बेस्थ' नालाय ओंखायनो आं भिडिअखौ लाबोनोनो हाया बायदि जाना दोङो हानायमानिथ' नाजागोन देसन बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय